हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे चेनेलाव फरायनानै लालायबाय आरो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामालासे मोजाङै नायलांबाय थादो आरो नोंथांमोननो थाखाय आङो नै दाउ फिसा लाबोनायनि मोनसे भिडिअ देखायनो सानबावलायबाय आरो नोंथांमोननो बे दाउखौ नांगौब्ला डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होगोन बे लिंकनिफ्राय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै दाउखौहाय नोंथांमोननो नांगौबा लांनो हागोन। नै सिगांथिं नै बासाबो मालाय ड्राइभारफ्रा मिथिखायो गावसोरनो लाखिनानै हाननानै होफैखायो डाइरेक्टनो। खैथा खादानोलै माबाया दाउनि खादाया खैथा? खादायाबो ओरैबायदि मोजां बा नायलाय ओरैबायदि माबा खस्थ' खालामनानै बानायथारो बिसोरो नायलाय इमान मोजां नुयो हनै मेचिनावसो बानायनाय ना आखाइजों हेबनाय बिबा? फिसाया नै इमान मोजां नै आंबो लांगौसो मोनलाय लांबायलै र' नेक्स्टआव लाबोबा लांथारनोसै आंबो जायगाखौनो थिग खालामनो हाथ'वाखै जायगा थिग खालामग्रोनोसै ओमफ्राय लांफैनोसै आंबो। नैबेनो नै डिमाकुसि स्टेडियामनि बे लामाया बे साहाथिं फैनाय लामाया बेनो बेजों फैबानो मोनफैगोन नोंथांमोना ओमफ्राय फैनानै हिमालयान एकाडेमि मोनसे स्कुल दङ बे स्कुलनि खाथियावनो खैस' 500 दे ओंखारना दं नै
giờ mình sâu đấy Mình nghĩ vậy đó. Tao không sâu nữa. Thì trắng 53